लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रेशन कार्ड गोनां सुबुंफोरा बेसेन होनाङै माइरं मोननो हादों। 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा रेशननि माइरंखौ बुथुमना ला। नंगौ, लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफोरा बेसेन होनाङै माइरं मोनगासिनो दं। थांनाय 1 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 10 अक्ट'नि गेजेरावनो नोंथाङा रेशननि माइरंखौ बुथुमना लानो हागोन। लोगोसे नोंथाङा रेशननि माइरंखौ मोनाब्ला गला बिगोमाखौ अजदबो होनो हागोन आरो नोंथांनि अजद होनायाव रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनो गोनां जागोन। मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफ्रा साफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनदों। लोगोसे मुलाम्फा मोनगिरिफ्रा EPOS मेसिनजों होनाय रसिदखौ बुथुमनांगौ। साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरनो आन्नास एबा सप्तानि सोमोन्दै डिलारआ जानबुंजों फोरमायनांगोन आरो रेशननि गलाफोरखौ थांनाय 1 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 10 अक्ट'सिम खुला लाखिनांगोन। रेशन मोननाय समाव नोंथांनो खम माइरं होदों नामा? सरकारा रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय फन नाम्बार फोसावदों। बै जानबुं नाम्बारा जाबाय 1800-345-3611 आरो 1967। रेशन गलानि बिगोमाया माइरं खम होयोब्ला नोंथाङा बै नम्बराव अजद हरनो हागोन। नोंथांनि मोनसे अजदजोंनो रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनांनो हागौ।